हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अबाउट बड' सेलिब्रिटिज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ कि बे भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर गेमस्रि दैमारि बिथाङा गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव मोनसे गोजोनथाव खौरां शेयार खालामनानै होदों। स' लोगोफोर बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय बिथांमोननि गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो जेराव जों फाव खालामनाय नुनो मोनगोन पूजा मुसाहारी बिथांजों लोगोसे गेमस्रि दैमारि बिथां सानैखौबो। लोगोफोर बे आपकामिं मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आलारि बाथि। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सिगांनि इन्ट्र' भिडिअआवहाय खोनाखादों जानांगौ मेथाइखौ सुलेखा बसुमतारी बिथाङानो रोजाबदों जानांगौ। ओमफ्राय लोगोफोर बे सुलेखा बसुमतारी बिथां नंगौना नङा बे सियर नङा दे, आं जास्ट बेनि गारां बायदि मोननानैसो बुंदों। नोंथांमोना बे गारांखौ सोरनि बायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअखौ नुगोन मारु शाइन प्रडाक्शन इउट्युब चेनेलावहाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो मासिबां एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदे आरो नायनो थाखाय एसे नेनाथ'दो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय। स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।